गेलेनायनि फारसे बर' हारिनि थाखाय गुबुन मोनसे गोजोनथाव खौरां। रासियानि मस्क'आव जानाय उसु चेम्पियनशिपआव मेडेल देरहादों सानमा ब्रह्मआ। गावनि गोख्रों गेलेनायजों मस्क'आव जानाय उसु स्टार चेम्पियनशिपआव मोननै रुफानि मेडेलखौ देरहादों। भारतनि जानानै सानमा ब्रह्मआ मेडेल देरहानानै बर' हारिखौ फिन खेबसेबाव गोग्गानाय खालामबावदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां सानमा ब्रह्मआ हादरनि आरो मुलुगनि गुबुन गुबुन हादरफोराव गेलेबोनानै दासिम गोबां मेडेल देरहाखांबाय। लाइमोन बैसोआवनो क'क्राझारनि सानमा ब्रह्मआ गावनि गेलेनाय केरियारखौ मुलुगनां थाखोसिम लांनो हानाया जोबोरै बाख्नायथाव आरो गोग्गाथाव। मख'नाया गोनांदि आसाम रायजोनिफ्राय सानमा ब्रह्म आरो निंसि बर' फुकनाल' भारतनि जानानै रासियानि मस्क'आव जानाय उसु चेम्पियनशिपआव गेलेदों। मुलुगनां थाखोनि उसु बादायलायनायाव गावनि रुफानि मेडेल देरहानो हानायखौ लाइमोन गेलेगिरि सानमा ब्रह्मआ जोबोरै गोजोननाय फोरमायदों। लोगोसेनो फैबाय थानाय समावबो साबसिन बादायनो नाजागोन होननानै बुंथियो। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।